चिरां जिल्ला रुनिकाटा ओनसोलनि भुरबस्ति गामियाव मडेल अंगनबादि मिरु आरो लाइमुथि बाजाराव गोदानै मेडिकेल साब सेन्टार लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बुधबारखालि रुनिकाटा हालामनि लाइमुथि ओनसोलाव अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव जायगानि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, सावस्रि बिफाननि जयेन्ट डाइरेक्टर डक्टर रेहेना बेगम, सिदली जौगाखां खोन्दोनि बिडिअ कुमुद नार्जारी, इउपिपिएल हान्जानि माखासे दैदेनगिरि सोद्रोमा आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिनि उनाव एमएलए जयन्त बसुमतारी, लाइमुथि ओनसोल फरेस्ट एफआरसिनि आफादगिरि रेमजेम बसुमतारी आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। दानथामसोनि गेजेराव बे न'आ कमप्लिट जानांगौ। बेनि उनाव मोनसे प्रसेस थागोन जे बेयाव डक्टर नांगौ, नार्स नांगौ, बिनि मोनसे प्रसेस थागोन। बेबो लुफुंनायनि उनाव जिथु सरकारा सेंसनानै हरबाय, जेला बे सरकारनि अफिसियेल मोनसे रेकर्ड थाबाय, लोगो लोगो बिनि उनावनो नार्स बा डक्टर हरनायनि निस्सय खामानिया जागोन। आरो बेजों बे देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो, फैगौ 6 दानसोनि गेजेरावनो बिथांमोननि बे जेंनाया निस्सय जोबगोन होननानै आं सिन्था माने आसा खालामबाय। लोगोसे सार, बे जायगायाव ओनसोलाव हान्था मेलानि, फरायसालिनि जेंनाखौ माबायदि सुस्रांनो? बियो जोंहा बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा दङ, जेराव माने निट बेसआव स्कुलफोरखौ बानायनाय जागोन होनदों। निस्सय नैबे ओनसोलाव जिथु स्कुल गैया आरो बेयाव गोबां रायजो राजाफोर, फरायसाफोर दङ, बेनिखायनो बे निट बेसआव निस्सय गोग्लैनानै दङ। आरो इयुनाव बिटिआर सरकारा दा जेरैहाय कलेजफोरखौ निट बेस बादियै लाबाय, स्कुलफोरखौ लानायनि मोनसे थांखि दङ। निस्सय बे लाइमुथि ओनसोलाबो नायसनजागोन आरो बिदिजों सोलोंथाइनि जि जेंना, स्कुलनि जे जेंना, बे जेंनायाबो सुफुंजागोन होनना आं मिजिं खालामदों। हान्था मेलानि बेलायाव बे दालां मोनसे दङ सार, बिनि बे अलरेडि हमजाखाबाय। बियो वर्ल्ड बेंकनि फान्डजों बे जागोन। बियो डिपिआर बानायगासिनो दङ। आं मिजिं खालामदों जे निस्सय एमपि इलेक्सननि सिगां सिगांनो माबा मोनसे जोङो खौरां मोनसे मोननांगौ। ओरैहाय फाथाबारियाव मोनसे बिजनेसाव बेले बेजे जादों सार, न' लुफुंनायनि, बिनि खौरांखौ मोनदोंना मोनाखै? मोनोब्ला मा बेब'स्था लागोन सानदों? बेखौ निस्सय आङो दासिमाव मोजाङै बाथ्राखौ मोनथियाखै आरो बेखौ थांनानै नायबिजिरनानै मा जेंना जादों, बेखौ सुफुंनायनि थाखाय बा जेंनाखौ रिजल्भ खालामनो थाखाय नाजानाय जागोन। आंनि मुङा रेनजेन बसुमतारी। आङो नैबे लाइमुथि फरेस्ट एफआरसि जोंनि पाब्लिकनि ग्राम सभानि आङो प्रेसिडेन्ट। दा जोङो नैबेहाय बस'बास खालामफैनाया जोङो 2005नि एसे आगोलनिफ्रायनो जों बेवहाय बस'बास खालामनो थादों। जोङो बिदिनो निखावरि, जों गरिब, जों बर'फोर आरो जोङो बेबायदिनो बे हाग्रा बंग्राखौ जोङो जबरजस्ति थाफैनाय जाहैबाय फरेस्टनि आयेनाव। अब्लाबो जोङोखौ दा थानो होबाय आरो जोङो बेबायदिनो गोबां दुखु जोङो भुगिनांबोदों। बिदिनो ओरै सानजाजों थानाय, सोनाबजों थानाय, ओरै लावफानि दैमा दं, ओरै सामफुर दैमा दं। जोंहा बिदिनो दैज्लां जाब्ला जोङो बे दैखौ बारलांनो हाया। बिदिनो लोमजानाय, बेमार आजार जायो आरो बिदिनो आइजोफ्रा बिदिनो डिलिभारि, बिदिनो इमारजेन्सि माबा डक्टरजों अपारेसन खालामजानो गोनां, बिदिनो जोंहा थाबायलांनो मानो बेबायदि जोंहा गोबां खहा जालांदों आरोखि। माखासे थैनानै थांदों बिदि हास्लाबियाव, माखासेया बिदिनो खुनुरुखुम आदा मरायै बासिना दङ। आरो जोङो बे जेब्ला 2005नि एसे माबा फैबावो 6सिम, बेनिफ्राय जोङो जोंनि जे सरखारनि मोननांगौ, जोंबो बे रायजोनिनो, बे देशनिनो जोंबो मानसिखाय, जों बर' मानसिखाय जोंबो जोंनि सरखारनिफ्राय जि मोनथाय दं, जों बेखौहाय जोङो आसा खालामदोंमोन। जोङो मानसिनो जोङो मा मा नांगौ, बिदिनो 1 নম্बराव लामा सामा, स्कुल आरो फाहामसालि, बे डक्टर मेडिकेलखौ जोङो नांगौ आरो लामा सामा नांगौ, दलां नांगौ होननानै जों बिबाय थादोंमोन। जोङो हास्थायबाय थादोंमोन, हास्थायबाय थादोंमोन, खेंखायबाय थादोंमोन, जोङो मोनाखैमोन। खिन्थु जोङो दिनै नैबे दिनै 2024 मायथाइनि बे फेब्रुवारि 28 थारिखआव दिनै जोङो बे हस्पिटाल डिसपेन्सारिखौ जोङो दिनै मोननो हाबाय जोंनि इउपिपिएल पार्टि बेनि जोंनि सरखारनिफ्राय। आङो बेखौनो दा बे जायगानि जानानै आङो जोंनि सरखारखौ बे जोंनि अमर बे सम्पथिखौ होफैनायनि थाखाय आङो रायजोनि जानानै इनायनो रंजादों आरो सिमा गैयै आङो गोजोननाय मोनदों। मानगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो मोजाङै नोजोर होगासिनो दङ आरो हेल्थ बिथिङावहाय। सावस्रि बिथिङाव जोंनि नैबे लाइमुथि हालामा बहुद गोग्लैसोनाय। बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै सावस्रि बिफानावहाय दिनै मेडिकेल साब सेन्टारखौ जों बेवहाय गायसननाय जादों आरो बेखौ खोब खम समनि गेजेरावनो लुखांना होनाय जागोन। थांखिया बेनो, गाहाम देहा थायोब्लासो जोङो बड'फा UN Brahma बिथांनि जा साननाय गेरेमसा हारि दानायनि मिजिं, बे मिजिंखौ जों जाफुंहोनो हागोन। ओंखायनो सोलोंथाइ, सावस्रि बिफान, गाहाम देहा, बेखौ जोङो नोजोर बोनानैनो जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो इडुकेसनखौ जों बांसिन गुरुत्थ होदों आरो इडुकेसनजों लोगोसे जों सावस्रि बिफाना जोंना पेरेलेलि थांगासिनो दङ। आसा खालामदों जोंनि मावनाय दांनायजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो हेफाजाब थागोन बा रायजो राजाफोरनि आशिर्बादा थागोन। जों रायजो राजाफ्रा जि आशिर्बाद होदों, बे आशिर्बादखौ मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां। सार, नोंथांमोननि सरकारा इडुकेसननि बेलायाव गोबां गोख्रों खामानि मावनायखौ जों नुदों, नाथाय नैबे लाइमुथि ओनसोलावबो सोलोंथाइनि माखासे जेंना दं सार। जेंनाया बेनो, लाइमुथि हालामावहाय दिनैनि दिनाव भेन्सार स्कुल गायसननायनि खुनु जोंहा माबा गैला, हाबाफारि गैया। भेन्सार स्कुल गायसननानै सोरबा सासे बा सानै मास्टारनि जिउखौ जों बरबाद खालामनो नागिराखै। ओंखायनो निट बेसिसाव जेराव एकर्डनि दफा बायदि जोङो स्कुल गायसननायनि बाथ्रा होनदों, गतिके बेखौ जोङो गुरुत्थ होगासिनो दङ। प्लास दिनै बे हालामावहाय जोंनि एडनि गेजेरजों बिथांमोना NGO हिसाबै जा खामानिखौ मावगासिनो दङ, बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फुलि सापर्ट दङ। जों बिथांमोनजों सावरायबायबो थायो, बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टरजों जों फ्राय कन्टेक्टआव थाबाय थायो। गतिके निट बेसिसाव जों गायसननो हाया सानसेसिम लागै बिथांमोना जेराव इडुकेसनखौ डेभेलप खालामगासिनो दंखायो, जोंनि मरेल सापर्टआ जेब्लायबो दङ। सार, नोंथाङा दायो बावैसो बिबुंथि लाखिदों जे नैबे ओनसोलनि जिथुनाखि हाखौ फाननानै माखासे डेफिनेटलि फरेस्टनि हाखौ बे ओनसोलनि नङा, जेरावबो फाननो मोनखाया। खिन्थु बे हालामनि हाखौ दासो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ होनायनि। बेनि सिगांनो 2 लाख 2.5 लाख थाखानि फानगासिनो दङ। गतिके फाननो हाया, बे हाखौ जोङो फरेस्टआ सेनो थांफिनगासिनो दङ। सेनानै जोंहा कमिउनिटि लेन्डनि गोनांथि दङ, स्कुल लुनांगौ, हस्पिटाल लुनांगौ, बायदिसिना हाट बाजार खालामनायनि खोथा थायो। डेभेलप खालामनोबा जोंनो हानि गोनांथि दङ। जाय दादागिरि खालामनानै हा फानदों, बे हाखौ जोङो सेफिनजोबनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ। बेखौ आं अलरेडि आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार होखानाय जाबाय। बिसोरो गनायाबा सार, मा खालामो? बिथांमोना गनायनाय गनाय जों I don't care. बिथांमोना हा दानदों, हाग्रा बेखौ फानदों आरो गुबुन हाग्रा सिफायदों। सोरनिबा दादागिरिखौ जों सहायनो हाया आरो रावबो दादागिरिखौ जोंनि सरकारा मानिया। खोनानो मोनदों वाइल्ड सेंसुरि जादों, डेभेलप खालामनो थांगासिनो। Wild life sanctuary, बड'फा UN Brahma wild life सेंसुरिखौ बावैसोनो बड'फानि जोनोम सान नङाबा बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो नैबे बे हालामखौ, रायमुथिनि साहानि जा हाग्रा ओनसोल फ्राय 100 स्कुवार किल'मिटार, बेखौ जोङो वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो थांगासिनो दङ। रिपुआ मोननै पार्ट दङ। बेनिनो मोनसेखौ जोङो मा होनो जोहोलाव जोंनि सिखना जोहोलाव, सिखनानि मुङाव, सिखना जोहोलावनि मुङाव सिखनाजार हाग्रा हिसाबै बा सिखनाजार नेसनेल पार्क हिसाबै जों डिक्लार होनो थांगोन खोब खम।